बयनिसिमबो गोजोननाय जासिहरदों। दिनै ट्राइबेल हिसाबै जोंहा 5 नं बियाबाव बयबो सोलायनायखौ लुगैदों आरो बे सोलायनायजों लोगोसे मोनसे जोंहा धौ फैदों आरो बे धौआव जोंहा बेयावल' नङा, जोंहा गुबुन गुबुन दाबाव दिनैनि दिनावहाय जोंहा 150निफ्रायबो जोंहा दिनैहाय बेनिफ्रायबो बांसिन जोंहा जगदान जादों आरो बे जगदाना जोंनि बयनिबो सोलायनो लुबैनायनि थाखाय जादों आरो जोंनि मानसिफ्रा जोंनि भारतीय जनता पार्टीनि बे माखासे जे नियम निथि आरो समाज सिबियारि मोनसे दल होननानै दिनै बयबो गनायदों आरो फैगोन बिसायख'थियाव भारतीय जनता पार्टीया जे देरहानाया खाथां बेखौ मिथिनानै दिनैहाय गोबां जोंजोंहाय गुबुन गुबुन दलनिफ्राय बा UPPL नङाबा BPNनिफ्राय जोंजोंहाय बे हाबाफारियाव जोंजोंहाय जगदान जाफैदों। इलेक्सन गेलेबा रावबो जोंनि थाखाय गैया, बयहाबो सिमां थायो, खिन्थु दिनैहाय जोंना लक्ष्यआ क्लियार। नोंथांमोना नायनो हागोन ट्राइबेल समष्टियाव पपुलेसन पेटार्नखौ, जाय पेटार्ना भारतीय जनता पार्टीनि थाखाय एकदमबारे स्पष्ट, खारन बेवहाय जोंहा बर' हारिजों लोगोसे बाहाय बङालि जनगोष्ठी दं, आदिबासि दं आरो दङ जोंहा राजबंसि। अब्ला जों BJPनि थाखाय बहुद मोजां मोनसे गोरोबनाय मोनसे समष्टि। बाखि UPPL BPF नंगौ, UPPL दासिमबो बे समष्टियाव सरकार दाफैनो हायाखै एबा बे समष्टिनिफ्राय देरहासार जानो हायाखै, खिन्थु BPFआ गोबां समनिफ्राय दखलाव दङ। खिन्थु जे दलाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार दङ, जे दलाहाय जोंहा नरेन्द्र मदिजी दङ, जों बे दलखौहाय जों मालाबाबो गोरलैयै लाया। बे दला गोबाङैनो गोख्रों। बे दलनिफ्राय जोङो निस्सय गुबुनजोंहाय जों रुजाबालानो जों गावनि स्ट्रेंथखौ नुनानैहाय दिनैहाय जों देरहानाया रोखा आरो जों देरहागोन। जों गोबां मार्जिन लानानै जों बे समष्टिखौ जों देरहानाय थांगासिनो दङ। आं बयखौबो खावलायगोन, खारन डेभेलपमेन्ट आरो माखासे सान्थि नांगौबा भारतीय जनता पार्टीनि अनगा दिनैहाय बे हालामाव रावबो सान्थि होनो हाया। खारन जोङो 10 बोसोरनि सिगां बे हालामाव जों जे हालामाव थागासिनो दङ बेनि परिबेसखौबो जों नुदों आरो 2014 मदिजीनि खुंथायनि उनावहाय लोगोसे डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि खुंथायनि उनावहाय जोङो मा परिबेसाव दङ जों बेखौबो नुदों। गतिके आं बयखौबो सान्थिनि थाखाय, डेभेलपमेन्टनि थाखाय आरो लोगोसे गावजों गाव मिलाप्रितिनि थाखाय निस्सय आं बयखौबो खावलायगोन जे भारतीय जनता पार्टीया बाव जयी जागोन आरो भारतीय जनता पार्टीयानो डेभेलपमेन्टखौ बे हालामाव लाबोनो हागोन।